दिनै गोथार बर' थुनलाइ सान हिसाबै गासै आसामबासि रायजो राजासिम गोजोन साबायखर बावहरबाय। दिनै थारैनो सालबारि हालामनि बर' थुनलाइ आफाद बिथांमोननि बानजायनायाव दिनै जिथु साननैनि हाबाफारि नैथि हाबाफारियाव आं बाहागो लानानै दिनै जिथु हारिमु हान्जा सुनायाव बाहागो लानानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे हारिमु सुनायनि गेजेरजों आं रायजो राजासिम बेखौ मोनसे मेसेज हरनो नागिरो। जोंहा थांनाय दैदेनगिरिफोरनि जिथु अबदान, दिनै जोङो जिथु बर' हारिया जिथु महरखौ बर' थुनलाइ सान हिसाबै जोङो मोगथाङाव महर मोननो मोनदों। बे थुनलाइ हाबाफारिखौ जों फैगौ दिनाव जाहाथे जोङो अराय सम जाहाथे गाजा गोमजायै लैहोर जाहाथे जों सिबिनो फालिनो हाबाय थायो, आं बेखौनो खामना खालामबाय आरोखि। आङो जोंनि राव थुनलाइनि हांगामायाव जाय जोहोलाव जोहोलावजोफोरा जिउ बाउलांबाय, बे बिथांमोननि अबदानखौ आं बिथांमोननि आफासुरावनो आङो आंनि खुलुमनायखौ खौथि खौथि जासिहरो। आरो अराय सम आंजों लोगोसे गासै रायजो राजाफोरा बिथांमोनखौ जे अरायबो बावनाय नङा, अरायबो गोसोआव लाखिगोन, आं बेखौ आसा खालामो आरो। गोसोखौ गोजोननाय मोन्दों, माने बेयाव हाबाफारियाव बाहागो लानो मोननाय गोसो गोरबोनिफ्राय रंजानाय मोन्दों आरो बरगोनां जानानै। आं दा MLA हिसाबै नैखौनो सानो, आंनि गोसो गोरबोजों खामानि मावनो लानायफोरखौ रायजोजों लोगोसे थानानै खामानिखौ मावगोन, बेखिनिखौनो आं बुंनानै जोङो बेखौनो फोरमायनो सानदों दि 7 नभेम्बरजों लोब्बा लाखिनानै जोंनि खायसे बुरखांजानाय हाबाफारिखौ जों लाफिनदों। मानो होनोबा बेफोर हाबाफारिया गोमालांबायमोन। बेनि थाखायनो जों बेफोर हाबाफारिखौ जों गासैबो रायजो राजा सावरायलायनानै कर्नासारा गामिनिफ्राय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरोखि। थुनलाइनिसिम जोंहा फोरमायनाया बेनो, जोङो हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै मावफुंलांगोन आरो जोंनि गासैबो मावफुं सोद्रोमाफोरा बिदिनो गाजा गोमजा मावनानै जोंनि 7 नभेम्बरखौ सालायलांगोन होननानै आङो इयुनावबो बिदिनो सालायलांबाय थागोन होननानै आं बुंहरनाय थाबाय।